दिनै जों फुङाव जोंनि मोनसे समनि मानास मावजि गेन्द्रि इक'टुरिजम ससाइटिनि गाहाय नेहाथारि सार फोजोंसार नार्जारिनि खौरां हरनाय लोगो लोगो जोङो मानास मावजि गेन्द्रि इक'टुरिजम ससाइटिनिफ्राय थांनानै प्रेमा बसुमतारीनि न'खरनिफ्राय मासे बार्किं डियारखौ जों रेस्किउ खालामो आरो बेनिफ्राय लोगो लोगो जों फरेस्ट डिपार्टमेन्टजों लोगोसे जोंनि मानास मावजि गेन्द्रि इक'टुरिजम ससाइटिनि माखासे कनजारभेसन भलन्टियार बिथांमोनजों जयै जोङो फुयाफारा रेन्जनि सिङाव थानाय टेक्लाय दैमा एरियायाव थांनानै जोङो बेखौ जयै रिलिज खालामो आरो बेफोरबायदि खामानिखौ जों मानास मावजि गेन्द्रि इक'टुरिजम ससाइटिया 2003 मायथाइनिफ्रायनो दिनैसिम हर सान जिरायालासे जों हाबा मावगासिनो दङ आरो उनावबो मावलांबाय थागोन। डिजिटेल बड' निउजनिफ्राय गासैखौबो खुलुमनाय आरो बरायनाय बावहरनाय जाबाय। मदद आरो हेफाजाबनि नोजोरजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउज वेब पर्टेल। सुखु दुखुनि समाव, खैदां खैफोदनि समाव नोंथांमोननि राव जानानै ओंखारबोगोन डिजिटेल बड' निउज। खौरां दैथायहरनो आरो जोंजों थोंजोङै फोनांजाबनो थाखाय जानबुं दं 6901559919। उदां आरो सैथो खौरां फोसावनायनि थांखिजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउज।